आं खाथियाव गसंनानै फाग्लि आंजों समायगोन नामा सेंग्राफोर नोंसोर नायला फाय बे मेलावनो 200 थाखा मोदोम फबलायनाय सेन मोनो इयावहाय हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो थांनो ओंखारदों जाहैबाय शिवाजी नोगोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नुफेरि जायगाफोर नुनो मोनगोन आरो गिदिर श'रुमफोर नुनो मोनगोन आंबो एसे दिन्थिहैनि सेन्देल हाबानि ड्रेस नायदों आंबो नायहैफानि एसे हा बरिया नुदों माथो आयनायाव नुलाय आंखौलाय नायगासिनो हाबानि ड्रेस नोंथांमोना माबायदि गानहोनानै मा होनलांखो नोंथांमोना हिन्जाव लायोब्ला हिन्जाव गोदाननो मा गानहोनो गोसो जायो कमेन्ट बक्सआव थें होना थांब्लानो जाबाय बरिया दंलै बुंनानै फोजोब हाया मार्क्सआसो एसे बोरैबा उसुबिदा नुबाय आं खुनोसो लुबैखायोलै जानांगौला जाखायो कर'नाफ्रा नायनायाव बेस्थ'नो हेलमेट हमनाया बोरैबा जाबाय खानाया ये वाला अच्छा दिख रहा है ना थोड़ा ग्रैंड भी है ब्राइड किधर है अभी ब्राइड इधर नहीं आया अभी पिनाओगे आपको पिनाना है कौन सा पसंद आया आपको देखो पहन के देखो कॉसेट है ना ये हो जाएगा एक बार ट्राई करो हाँ ये वाला दिखाना इसलिए मैं ब्राइड को पूछा पिनाने के लिए 이제 와가로 뭐래 갈비 ऊपर कीजिए हाथ कभी है शायद हम लोग थोड़ा टाइट करके ऑल्ट्रेशन करके दे देंगे हाबामाव मेकअप बानायदेरनायजों माजों फाग्लि बायदि नुखासिगोनलै गाइस वो मेरा फ्रेंड्स लोग को पूछ रहा हूं मैं बाहर चले किससे बिहावफ्रा खाथियाव नुब्लाथ' गालेनानै जोबगोनलै किसे लंबा खोलना है तू ये शॉर्ट भी कर सकता है कितने का लगी से तो 할라기세 नहीं वो 할라기세 짠이야 YouTube तो कर सकता है यूट्यूब से हां वो YouTube है कुछ भी नहीं होता वो बाहर का ही है शादी का दिन आएगा ना ज़्यादा और सुंदर होगा ये थोड़ा टाइट करना है आपको ये टाइट करके अभी बाहर जा रहा है हो गया मेरा काम ज़्यादा नहीं लेगा ओए सेंग्राफोर नोंसोर नायला कुछ नहीं भैया लाजिदोंना मायलाय हिनजावफोरल' हाबनायखाय ओंखारनानै फैबायदां लागासिनो दं मालाय ओरैबायदि मोजां नुखायो गिर्जाफ्राव साजायनानै लांला बिहाव जागोनफ्रा गालेना गोरैलायगोन नायगौमोनानो ये बड़ी अच्छी बात कही आप नायब्रा आं खाथियाव गसंनानै फाग्लि आंजों समायगोन नामा रुको जरा सबर करो ओमफ्राय नैबे फरेनारनो नै समायगोन नामा माबा सेन्देल दखान जुथा दखान गस्ला दखान पेन दखान बायदि बायदि नुयो दै दखानखौ नुवा गांखांजोबखाबाय फाग्लासो एसे देखायनांसोसो दङ माबायदि दिनैसो आं फार्स्ट टाइम बेंगलराव बेफोरबायदि ब्लग खालामदों नोंथांमोननो देखायगासिनो दङ बेयाव दङ आंनि लोगोफोर ओमफ्राय दै नागिरबाय आं स्लोदनो दै होननायखौनो मोनालै माखासेबो आयौ केमेरा दङसो नंलै दा मोनानायखाय मानसिया ओरैबायदि जेव जेव जाबाय
मार्केट ना मार्केट लंपेन्ट गस्ला जुथा सेन्देल आन्डारपेन्ट थुन्डारपेन्ट बायदि बायदि मोननो हागोन नोंसोर ब्रा ब्रु गासिबो बेयाव जेनिबो खमि गैया साला गानखाबायमोनलै आङो बिदिनो गानहोआ केसखासो फाथाबारिनि मानसिफ्रा नोंसोर थानायसै गरसे लाइट बे पार्टि जानायनि ब्रा बियो आपडेट होनगोन औ दा थांनायनि एसे लाहार फाहार जोङो खालामगासिनो दङ नै बेंगालरावबो आं बिदि बायो साराय नै पार्टि जानायनि गोगोमखा बर'दिननि जाहैदों बे बर'दिननिबो नायबा अमा बेदर थुखावग्रा केर'र सार्भिसनि देलायग्रा लानायावसो माथुब नै जायो औ मा नांगौ दा बुंसै ओरैबायदि मोजां मोजां मोनला बस्थायाव सोना लांजोबगौ आं बस्थाखौनो बायगारदोंलै सोनानैल' लांसै दा बेखौनो ओरै गल गल गिदिंबाय ओमफ्राय दा बबेसिम थांनांगौ जाखो बेनो जाबाय बेंगलर शिवाजी नगर मार्केट बिराद गिदिर मार्केट बुंनानै फोजा गिदिंना फोजा आंबो गिदिंजोबनो हायाखै खिन्थाजोबनो हायाखै जायगा दाबसेयावनो गल गल गिदिंगासिनो दङ नेक्स्ट टाइम माखासेयालाय नायजोबखायो आंखौ फाग्लासो क्या बोल रहे मैं तेरा दोस्त आया बोल रहे मुझे मजाक उड़ा रहा है क्या मुझे ओरैबायदि मोजां मोजां मोदोम फबलायनाय सेन मोनो इयावहाय नोंथांमोना नायदों मोनसे लाबाय आं 200नि ट्राइ खालामनाया जोबथा गोथाव मोदोमनाय मोनदों माबा दंफांनि जाहैदों मा दंफांनि मिथिया ये सेन इतना महंगा क्यों है ये सेन इतना महंगा क्यों है ये ओरिजिनल बेस ऑयल है जो गुची का ब्यूटी वो 100 ml में कितना है ये 100 ml का 1800 रेट में 1800 प्योर ऑयल आएगा बहुत अच्छा आएगा आपको नियरली 2 days तक लास्ट करेगा आराम से आपके क्लोज टू 2 days तक लास्ट करेगा आराम से आएगा ठीक है थैंक यू मैंने एक कितना में है ये 5 ml 5 ml आवनो 200 थाखा सेननि दाम ओरैबायदि आं ट्राइ खालामनानै लाबाय फिसाल'खा नै दा नोंथांमोननो दिन्थिसाबावगोन आं दा बे दखाननिफ्राय ओंखारबाय 5 ml ल' दङ ओमफ्राय 200 थाखा आरो लानायबाय आङो ट्राइ खालामनायबाय माने बेयावहाय नै गोजौ नैबेयाव सावबाय थानायखौ नुनानैहाय बिराद मोदोमनाय मोन्दों आं ओंखायनो हाबनानैहाय बिहैनायबाय आङो ओरैबायदि मोदोमनाय मोन्दों बिराद दाम गोसा सेनाबो फाग्लासो दखाना नैबेनो एड्रेसा शिवाजी नगर मार्केटनाव बैयाव माबा दङ मा होनो मस्जिद दङ ओरैबो दङ नामा मस्जिद ओरैबो दङ दा आङो थांनो ओंखारबाय लोगोफोर मोनाबायबो बिरादनो बबेयावनो फोजोबनो सानबाय मोनाबायबो जों थांनो ओंखारबाय लोगोफ्राबो बेयाव जमा जाजोब्बाय नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम केमेरा लाना बेसेबां लाजाखा बेस्रा दा बुंसै ओरैबायदि गोलोमजोबखाबाय
लानाया इला ओरै लागासिनो दं लागासिनो मडिफिकेसनखौ मडिफाइ खालामग्राखौ दा बेयावनो फोजोबबाय आं दिनैनि ब्लगखौहाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो जाबाय येस येस जोबथानायनि बयजोंबो बाय बाय लांसै बेयाव फोजोबबाय ब्लगखौहाय जोबथानायनि बाय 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 गाइस आरो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव नेनानै थाबाय थाब्लानो जाबाय बै समसिम